खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे लाइमोन गोख्रों दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया माबे थांखिखौ लानानै बिसायख'थि गेलेगोन बेनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायथिदों जे जुदि बिपिएफ राजखान्थि हान्जाया पावाराव फैयोब्ला बिथांमोना मा हाबा मावनानै रायजो राजाफोरनो सिबिथाय होगोन बे आयदाखौ लानानै बिथां प्रहलाद ब्रह्मआ रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि बिसायख'थिया बारा गोबाव सम गैला आरो बे समाव गावबागाव राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जगदान होनाय हाबाफारियाबो सोलिबाय दङ। गावबागावनि गोख्रों राजखान्थिखौ खालामनो थाखाय गुबुन समाव बे समाव गोबां गोनां आसनिफोर गोनां बिथांखि लानायफोरखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। थिग बेफोरबायदिनो बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो फैबाय थानाय जुदि बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जायोब्ला मोनबा गोनां बिथांखि थामहिनबा बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा मोनबा बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सेराव थांगोन आरो बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव नोंथांमोनो ब्रेकिंनि हेफाजाबजों बिथांमोना मा हाबा मावनो थाखाय थियारि जादों बे समाव नोंथांमोनो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बिपिएफ राजखान्थि हान्जानि लानाय माखासे बिथांखिफोर आरो बे बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों। जुदि पावाराव फैयोब्ला बिथांमोना बैफोर बिथांखिफोरखौ गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिनाव मावजेनगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बिपिएफआ फिन सरकार दाफिनोब्ला रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन। बिथांमोना जुदि सरकाराव फैयोब्ला बा सरकार दाफिनोब्ला हा हुनि जेंनाखौ मावनो थाखाय बिथांमोना बा जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आखायाव लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनानै गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय खालामगोन। बिथांमोना लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनानै थामहिनबा बिथांमोननो 100 कौटि बिटिसि रां बावजानिफ्राय बा बिटिसिनिफ्राय बाजेट लानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनसे बियाबाव 1 कौटि रां होनाय मावथांखि लागोन आरो बेनि अनगायैबो मोनसे आइजोफोरनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बिथांमोना 1 कौटि रां होनायनि मावबिथांखि लागोन। थामहिनबा बियाब मोनसेयाव 1 कौटि रां होनायनि मावथांखि लागोनखौ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बोराय बुरिनि थाखाय बोसोरफ्रोमबो 10 कौटि रां बाजेट खालामगोन आरो बेनि अनगायैबो बोराय बुरिनि थाखाय बोसोरफ्रोमबो 10 कौटि रांनि बा राङारि बाजेट खालामगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरो बेनि अनगायै गोरिब दुखिया फिसा फालांगि मावग्राफोरनो 50 कौटि रां बाजेट खालामगोन। बिथांमोना फोरमायथिदों जे गोरिब दुखिया फिसा फालांगि मावग्राफोरनो 50 कौटि रां बाजेट खालामगोन। दा बिथांमोना मोनबा बिथांखिखौ बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव जुदि पावाराव फैयोब्ला बिथांमोना हा हुनि बे जेंनाखौ मावफुंनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा। आरो बेनि अनगायैबो आइजोफोरनि थाखाय आरो आबादारिफोरनि थाखाय आरो बोराय बुरिनिफोरनि थाखाय बिथांमोना गोबां राहा लागोनखौबो बे समाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। जों नाम्बार 1 पार्टी जागोन, जोंनि सरकार दागोन आरो जोंनि सरकार दानायनि गेजेरजों जेसेबांनाखि समस्याफोर दं हा हुनि जेंना हानि पाट्टा होनांगौ बे जोंनि 1 नाम्बार एजेन्डा जागोन। सरकारनि दिनै इउथ्सफोरनो 100 कौटि थाखा होनानै जोंनि इउथ्सफोरनो जे सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनाय बे आसनिया जोंना नाम्बार 2 थागोन। नाम्बार 3 आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बोसोरफ्रोमबो 40 कौटि मोनसे समस्थियाव 1 कौटि कुरिया बे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जे आर्थिक अनुदान होनाय बे मोनसे गेरेन्टि हिसाबै आसनि थागोन। आरो लोगोसे बोराय बुरिनि थाखायबो दिनै 10 कौटि थाखा बाजेट खालामगोन बोसोरफ्रोमबो आरो गरिब दुखियाफोर फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय 50 कौटि थाखा बाजेट खालामगोन। जायनि थाखाय बे बाजेटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बिजनेस मावग्राफ्रा जाहाथे आर्थिक अनुदान जाहाथे मोननो हायो। अमा फानग्राफ्रा अमा फाननानै मोजां जानो हायो, ना फानग्रा मोजां फाननानै जानो हायो, बन रोगाग्राफ्रा बन जाहाथे मोजाङै फाननानै जानो हायो। दा बेफोरबायदि फिसा बिजनेसमेनफोरनो दिनै बेबायदि बेबस्था खालामना होनाय जागोन आरो गरिब दुखिया
दुखिया गासिबोखौ नायनाय जाहाथे बिटिसिनि उन्नयननि फैसाया जाहाथे न'खर न'खर सहैयो बयनिबो किटचेनसिम सहैयो बेनो जोंनि उद्देश्य जोङो आसाबादि 100% सरकारा जाखासिगोन आरो दिनैहाय जेनाखि बाजेट सेसन टेस्ट 24 फैखासिगोन दा बिनि उनाव साननै सानथामनि उनावनो इलेक्सनखौ डिक्लेयार होनायनि मोनसे सुलुंखौ जों मिथिबाय थानाय जादों आरोबालाय दा ओंखायनो जोङो मे मासनि लास्ट उइक नङाबा जुन मासनि फार्स्ट उइकनि गेजेराव बिटिसि इलेक्सन जानो हाथारसिगौ दा ओंखायनो जों मुखुब जों आगोलाव गारिखौ 100 स्पिडआव सालायदोंमोन दा 120-30 स्पिडआव जों सालायगासिनो दङ जों नाम्बार 1 पार्टि जागोन जोंनि सरकार दागोन आरो जोंनि सरकार दानायनि गेजेरजों जेनाखि जेसेबांनाखि समस्याफोर दं हा हुनि जेंना हानि पाट्टा होनांगौ बे जोंनि 1 नाम्बार एजेन्डा जागोन सरकारनि दिनै इउथ्सफोरनो माने 100 कोटि थाखा होनानै जोंनि इउथ्सफोरनो जे माने सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनाय बे आसनिया जोंना माने नाम्बार 2 आव थागोन नाम्बार 3 आव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बोसोरफ्रोमबो 40 कोटि मोनसे समस्थियाव 1 कोटि कुरिया बे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जे आर्थिक अनुदान होनाय बे मोनसे गेरेन्टि हिसाबै आसनि थागोन आरो लोगोसे बोराय बुरिनि थाखायबो दिनै 10 कोटि थाखा बाजेट खालामगोन बोसोरफ्रोमबो आरो गरिब दुखियाफोरनि फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय 50 कोटि थाखा बाजेट खालामगोन जायनि थाखाय बे बाजेटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बिजनेस मावग्राफ्रा जाहाथे आर्थिक अनुदान जाहाथे मोननो हायो अमा फानग्राफ्रा अमा फाननानै मोजां जानो हायो ना फानग्रा मोजां फाननानै जानो हायो बन रोगाग्राफ्रा बन जाहाथे मोजाङै फाननानै जानो हायो दा बेफोरबायदि फिसा बिजनेसमेनफोरनो दिनै बेबायदि बेबस्था खालामना होनाय जागोन आरो मालाय गरिब दुखिया गासिबोखौ नायनाय जाहाथे बिटिसिनि उन्नयननि फैसाया जाहाथे न'खर न'खर सहैयो बयनिबो किटचेनसिम सहैयो बेनो जोंनि उद्देश्य जोङो आसाबादि 100% सरकारा जाखासिगोन आरो दिनैहाय जेनाखि बाजेट सेसन टेस्ट 24 फैखासिगोन दा बिनि उनाव साननै सानथामनि उनावनो इलेक्सनखौ डिक्लेयार होनायनि मोनसे सुलुंखौ जों मिथिबाय थानाय जादों आरोबालाय दा ओंखायनो जोङो मे मासनि लास्ट उइक नङाबा जुन मासनि फार्स्ट उइकनि गेजेराव बिटिसि इलेक्सन जानो हाथारसिगौ दा ओंखायनो जों मुखुब जों आगोलाव गारिखौ 100 स्पिडआव सालायदोंमोन दा 120-30 स्पिडआव जों सालायगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन